हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाया दा रज'ला बिथाङा गोदो बुंनाया रज'योमोन। गावनि बिदा फंबायफोरनो बिथाङा कन्ट्रेक्चुएल साखरि होनानै गोबांखौनो थगायलांदों। साख्रि होनायनि खोथाखौ बेवहाय लिराखै। हाइकर्टनि अपिनियनखौ लानानै थाबैनो जोङो जायफोरा टेट पास जाना दङ बिथांमोननि थाखाय इन्टारभिउ जोङो खालामगोन। दा हाग्रामा महिलारिया कुनु इलेक्शन देरहानो हानाय बीपी एबा कुनु मोनसे इलेक्शन देरहानो हानाय पोजिशन गैया। बिथाङा थगायलांनाय बिथांमोना जेंनायाव खोख्लैलांनाय मानसिफोरखौ जों जेंनानिफ्राय बोखांदो। बेखौ बुंनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा लाजिनांगौमोन। गावनि बिदा फंबायफोरनो बिथाङा कन्ट्रेक्चुएल साखरि होनानै गोबांखौनो थगायलांदों। दा दिनै बे बिदा फंबायफोरखौ बोरैहाय बासायनो हायो, बिथांमोननि साखरिफोरखौ रेगुलार खालामनानै बिथांमोननि जेंनाफोरखौ सुस्रांनानै जों बिथांमोननो मोजां मोनसे संसार जानो हानायनि परिबेसखौ बोरै दानो हायो बेखौ जों नाजागासिनो दङ। कुनु साख्रि होनायनि खोथाखौ बेवहाय लिराखै, नाथाय साख्रिखौ जों होनो हायो, बेयो जोंनि मोन्थाय, बेखौ रावबो होबथानो हाया। जोङो थाबैनो मोनसे हाइकर्ट सोलिगासिनो दङ। बे हाइकर्टनि अपिनियनखौ लानानै थाबैनो जोङो जायफ्रा टेट पास जाना दङ बिथांमोननि थाखाय इन्टारभिउ जोङो खालामगोन आरो बे इन्टारभिउनि गेजेरजों एपइन्टमेन्टखौ होगोन। आरो सेकेन्डारियावबो जोंहा 1400निख्रुइ बारा भेकेन्ट पस्ट दङ, बिनिबो इन्टारभिउआ थाबैनो जागोन। आरो हायार सेकेन्डारियाव 141 साबजेक्ट टिचार भेकेन्ट दङ, बिनिबो इन्टारभिउआ जागोन। दा बे इन्टारभिउआ जानायनि थाखाय जिखिनि इन्टारभिउ लानायनि थाखाय लाहार फाहार बेखौ जों खालामगासिनो दं। एनआइएसनिफ्राय जाय बिथांमोना डिएलएड लादोंमोन बेखौ बिटिसि बिनि सायाव जों रायलायगोन मा खालामनो हायो। मोनसे पलिटिकेल कुइसन जे बिपिएफनि जि प्रधान हाग्रामा महिलारि दरं उदालगुरि समस्थियाव बिजाथि होगोन आरो गावसोरनो देरहागोन होनदों। दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय गोबां सुबुंफोरा बाहागो लाफैदों आरो गोबां जइनिं जादों। बेनि सायाव मा बुङो? हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाया दा रज'ला। बिथाङा गोदो बुंनाया रज'योमोन, नाथाय बिथाङा रायजो राजाफोरखौ ओरैबायदि थगायबाय, ओरैबायदि मिसा खोथा बुंबाय आरो जिखिनि सोबख'नाय, थगायनाय, नासयनाय जि मोनसे राजनिति सालायलांबाय, दा बिथांनि खोथाखौ रावबो मानिया। आरो दरं उदालगुरि समस्थियाव बिथाङा बिजाथि होनो हानाय नङा, आं बेखौ सानो। मानोना बिथाङा दिनै बिजाथि होनो हानाय अबस्थायावनो गैया। खालि बिथाङा रायजो राजानि सिगाङाव गावनि खोथाखौ बुंदों आरो गावनि वार्कारफोरखौ लाखिनो थाखाय बेफोर खोथाखौ बुंबाय थादों। दा हाग्रामा महिलारिया कुनु इलेक्शन देरहानो हानाय बीपी एबा कुनु मोनसे इलेक्शन देरहानो हानाय पोजिशन गैया।